बे समाव फोसावनो लादों मोनसे गोजोनथाव रादाब गोदान बोसोरनि खाथि समावनो मोनसे गोजोनथाव रादाब होदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नंगौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे समाव मोनसे गिदिर फोसावथाय होदों जायफोरा आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जामिनेशन आनजादनि फिथायखौ नेनानै दङ बिथांमोननि थाखाय लानानै फैदों बे गोजोनथाव रादाबखौ रायजोनि साफ्रोमबो रायजो राजाफोरानो नेनानै थानाय एडिआरइनि फिथायखौ थाबैनो फोसावसिगोन फैगौ फेब्रुवारि दाननि जोबथायाव एबा मार्च दाननि गिबि सप्तायाव फोसावगोन होननानै बुंथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नंगौ एडिआरइ थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि आनजादनि फिथायखौ फेब्रुवारि एबा मार्च दानाव फोसावनाय जागोन रायजोनि गासै 30,000 बेखार लाइमोनफोरनो सरकारि साख्रिनि थिसनथाय होनो थियारि जादों आसाम सरकारा एडिआरइआ बे समाव रायजोनि साफ्रोमबो बेखार लाइमोन आरो गोबां नखरनि मोनसे मिजिं जानानै दङ एडिआरइनि फिथाय फोसावथायनि अनगायैबो पुलिस थिसनथायनि रिटेन आनजादखौबो फेब्रुवारि दानाव खुंफुंनाय जागोन होननानै फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया